Này लोगोफोर जा माइ गायनो फैदों सुसकेरा बोरो सुसकेरानो बाव नङा थो दै बारलायलायनांगौसो नै दैया गोथौथार हाय लोगोफोर खुलुमबा आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौ बरायबा आसा खालाय बयबो मोजां दङ जोंबो मोजाङै दङ नै जोंना ग्रुपआ ज' माइ गायनो नागिरदों लोगोफोर 16 जनजों आयौ दै बारनांगौ नै दै बारलायलायनायसो जोंना दैयाबो गोथौ नै थ' गोथौना बारनो गिबावदोंमोन नो दैखौ बै बेवहाय गोनांखायसो बारनो हाबाय जों दैखौनो थ' आयौ दै लाखालायबाय नै दिनै फार्स्ट टाइम गायनो नागिरदों लोगोफोर नोंसोरबो नांगौबा लेंहरबानो जाबाय खाथि खालानि सोरबा नायदोंबा भिडिअखौ थ' हा थ' थाथ'नोसै बावनो लांदां थांखोबाय थाला मेंगानायनि दसे जिरायसै ट्रेक्टर फैथ'वाखैनो लोगोफोर नेनोसै दसे आरामनो हा ए अबाव जिरायहैगोन ओमफ्रायलाय थ' थारुना आयौ मोजां मोजांथारना सुसकेरजोंसो बारनो होनदोंमोन जों सुसकेरानो बैहायसो थाबोबाय ओइहाय बैलाय बैथिंसो होनखाबाय बे बेवाइया बेवाइया सुसकेरखौ बिथिंसो होनना लिंबोबाय दाना सुसकेर गाखोनो मोनासिगोन ना सुसकेराव थाबायनो मोनासै औ थांनाया सेन्देला बैया गारफैबायलाय बैहायनो गायगोन हनै लोगोफ्रा फैजोबलायाखै ट्रेक्टरबो फैथ'वाखैनो नेनोसै दसे माखासे दासो बारदों हाजिरा जानो मोनजारो ओमफ्राय जिद' खालामबाय थाबावो दा जानो ओमफ्राय लुगैनोसै ना ओइ दा मालिकआ लाबोखागोन बे ट्रेक्टरा फैबाय नै लोगोफोर गायसै हालेवखांबाथाय दासो हालेवदों हायानो एसे गोदामब्रोमसो माथो हाग्रा गोजाथारमोन खोमा नै बेबायदि दाना माने गोगोम नुदों लोगोफोर नै सोर हानो जों हिनजावफोरजोंलाय ओंखारनांगौबा दुनियानो गावब्राजोबगोन लोगोफोर खोथिया रोगादों गायथ'वाखै दाबो गायसिगोन एबार गायग्रिनो बिगुमाया नेम दंनो नेम फैदो दिनै 13 जनल' फैदों लोगोफोर साथामा सोलाबाखै आमायासो गायग्रोसै आनै फैयिनि गायदो दे दे जायो माबा मा होनो आखासेखौ गायजोबनांगौथ' आखासेखौ गायजोबनांगौ हा गेसें गायनांगौ ए गसा फिसा फिसा गेसें गायनांगौनो जाबायलै मामा आमाय ओंखारदो खावसे गायखांबाय नै गायखांनासो भिडिअ लानो रोंबाय आंहा दब्लायथाम गायखांबाय ओइथिं दङ खावसे रानलायलायबाय दुब्लि जाखागोनदां दब्लाया आजां गिदिर नाय लोगोफोर नै बायद'आ माइखौनो गायनो रोङा माबायानो मा होनो दैयानो दैबाथाय दै दुब्लियानो आजां दैयानो बथि हायानो गैया अबावबाथ' दैल' फार्स्ट गायजेननायावनो बिराद खस्थ' मोनबाय जोङो मोनै बेहाय एसे हाब्रु मोजांलाय हाब्रुआनो दोलो नङा लोगोफोर दुब्लियानो माबा खासा खावरासो गोथांसो मेंगुलायबाय लोगोफोर सान्दुंआ दिनै बांद्राय गैयैखायसो गायबोद'
होख्लायबाय लोगोफोर 13 जनजों 6 बिगा 6 बिगाथ' जायाखै 5 बिगासो गायबोबाय जोङो लोगोफोर 13 जनजों साथामा सोलाबनानै थाङासै ओमफ्राय जों 13 जना थांनानै गायहैबाय लोगोफोर सासे सोलाबाबाथ' गासिबो सोलाबा नङाना एखमबा बिदिनो ग्रुपआव गायनाया सोरबा सोलाबनाय सोरबा सोलाबै जाखायो सोलाबैफ्रा थांनो सोलाबैफ्रा फाइन हरनांगौ आरो लोगोफोर जों फाइन लायो मानसि बुरजानि गायनाय लोगोफोर मानसि बुरजानि गायनायालाय एरनाया बिदिनोसै आरो मोजाङानो जादों रावबो गायनो रोङैबो गैखाया लोगोफोर बयबो गायनो रोंजोबखायो बयनाबो हा दंजोबो ओमफ्राय बयबो माइ गायखायो ओमफ्राय आंनाल' हा गैया आरो लोगोफोर जोंहा हा गैया हजों बिमा बिफानि न'आव दङ लोगोफोर दा बिहावनि न'आवसो गैया आरो माइ गायग्रा हा गैया अब्लाबो हाजिरा गायो आङो लोगोफोर फुरा गायबाय जोङो मानसिफ्रा दुब्लिखौ खावसे खावसे राननाय बायदि जादों लोगोफोर फारसेथिं साब्रै साबा बिदिनो गायबाय ओमफ्राय फारसेथिं साब्रै साबा गायबाय बिदि राननाय जादों बेयाव गैजोबामोन मानसिफ्रा दुब्लि मोनसेथिंबो गायदोंमोन लोगोफोर दैयानो दिनै फार्स्ट गायजेननायावनो ओरैबायदि एसे खस्थ' मोनबाय जोङो लोगोफोर दैयानो दुब्लियानो बथिक गोजा अहायबा हायानो दङ अहायबा हायानो गैया अबेबा हालेवनायानो जायाखै आरो अबेबा दैयानो गैया गोरान रानस्रावस्रावसो लोगोफोर आखाइ आथिं दोलालायनायनो अन्थाइ बारिबाथ' आथिंबो आखाइबो खुनि मोनजोबगौमोन ओमफ्राय अन्थाइ बारि नङाना हा गोजासो आखाइया थुनाया दोलाबबोजोब्बाय आरो सोरनाबा आंनाबो दोलाबबोदों लोगोफोर बेवाइया केमेरामेन जादों लोगोफोर मालाय बिसिखौ अननानै हिन्जावफोरजोंनो फिसायासो ओंखारफादों बिदिसो जानांगौ दा लोगोफोर फिसायफ्रा बिसिखौ अननानै ओंखारफाग्रा Ya सिंग्रा जानो हागौलै ना फाग्लिफ्रा जों दाबो हगारा नंनानै जमनानैसो दं बे नायनो आया बे हगारखागोन बे होननानै मिथिखायोखाना न' ओमफ्राय आंखौबो ला आं खोथिया लानो दे दस्रा मानसिबा थांनाय नङामोन लोगोफोर हिन्जावफोरजों थांफानो लाजिगौमोन जोंना जेबो उसुबिदा नङा सोरबा बिबाजै सोरबा बेवाइ जाखानायखासो लोगोफोर जोंना हौवा हिन्जाव ओंखारजोबजायो जेबो उसुबिदा गैया लोगोफोर मिलायजोबो आरो गासिबो इन्टारेस्ट जायो थानांगौसो हमनायबो मोनसोगारथारबाय आरो एसे गाइखेर साहा मोनलोंबाय नै जोंहा दसे रेस्ट लानो मोनबाय साया गुदुंजा खामब्र'बायसो साला मोनबाय दिनै फार्स्ट टाइम गायनाय ना दा मोनायाव सिंस्रिफ्रा खम जासिगोन बे फार्स्ट गायजेनबा बिराद मोदोम आथिं आखाइ सिंस्रि सायोना लोगोफोर ओमफ्राय जेब्ला खनसे ओंखारनायावल' बिदि सायो आरो ओमफ्राय जै ओंखारो दावबाय होनबाथाय ओंखारबाय थानोसो लुगैसै बेस्रा अन्थाव बाथावनो जोंखौ बेंग्रा फैसा आजावग्रा ओंखारबाय थानो लुगैयो जागा जेनग्रा बेवाइफोर सना जोंनि बुरजा गायबाय नै लोगोफोर जोङो थांनो ओंखारबाय 12टा जाबाय टाइमा द्ला बुरजा गायथारबाय जोङो ज' थाबायजोब्बाय नै थांसै थांसै हांसो फारामनो नै मा नुलाङो जोंहा दिनै बबे हांसो बुरै सुसकेरा नै रिल्स बानायजानांगौमोन ना आब' हालाव आं नुहुराखै दाबो हांसोखौनो
सिंगोनाव ओरैसो थलाय आंबो नायनो माबायदि हांसो फाराम नुनो फुख्रिया मेरलाथार हनै हांसोआ ओइलाय हाब